बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि हेंथायै चिरां जिल्ला बेंगिरिनिसिम चिरां जिल्ला एबसुनि गांसे कमप्लेन आर'जलाइ। थांनाय 17 सेप्तेम्बर 2022 इं बिश्वकर्मा फुजा खालि चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव आरजायै मोनसे भिडिअ समाजारि बिजोङाव गोबां फोसावजानायखौ नुनो मोनदोंमोन। बे भिडिअआव गोबां सुबुंफोरखौ निसा लानानै मोसानायखौ नुनो मोनदों। चिरां जिल्ला सम्भावती दालांनि साखाथियाव थानाय बे बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआ बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिनि। मख'जाथावदि बे बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव शनिबार आरो रबिबाराव डिजे नाइट खुंनो आरो बारनि गनायथि बिलाइ गैया। बेखौनो लानानै दिनै चिरां जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिना बे बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव शनिबार आरो रबिबाराव आयेन बेरेखा डिजे नाइट आरो जौ फाननाय, साउन्ड दामनाय आरो उन्दै उन्दै गथ'फ्रा आयेन बेरेखा आखु खालामनायनि सायाव गोख्रों राहा लानो चिरां जिल्ला बेंगिरिनिसिम गांसे कमप्लेन आर'जलाइ गथायो चिरां जिल्ला एबसुआ। खुलुमबाय। जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै मिडियानि गेजेरजों मोनसे खौरां जोङो फोसावनो सानदों बा फोसावनो लुगैदों। जेनिखि सामथाइबारि नेशनेल हाइवेनि सेराव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट दङ, बेनि बागै जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि जेनिखि सोलिबाय थानाय बेनि फारसे जोङो दिनै बुंनो लुगैदों। जोङो मिथिबाय थादों, खोनाबाय थादों, बेवहाय सुनिबार रबिबाराव माखासे प्रग्राम, बेयाव मोसानाय, मेथाइ खननाय बे हाबाफारिया जाबाय थायो। आरो बेवहाय उन्दै उन्दै हाइ स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, हाइ सेकेन्डारियाव फरायनाय गामिनि उन्दै उन्दै गथ'फ्रा थाङै थाङै मोसानाय, जौ लोंनानै सिगारेट सोबनाय आरो जायफोरखौ जोङो माने नैबे मिडियानि गेजेरजों बुंजाया बे अबस्थाफोरखौबो जोङो दाखालि जेनिखि बिश्वकर्मानि जेनिखि थासारि बे भिडिअ भाइरेलनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनैहाय चिरां जिल्ला डिपुटि कमिसनारनि खाथियाव मोनसे कमप्लेन लेटार जोङो होनाय जाबाय, एसपि सारनोबो जोङो होनाय जाबाय। आरो बेनिफ्राय जोङो आरो दिनै मोनसे मिथिबोबावबाय, बे रिजर्टआ जे बारनिबो लाइसेन्स गैया बेखौबो जोङो मिथिनो मोनबाय। आरो जोङो दिनै चिरां जिल्लानि डिपुटि कमिसनारखौ खावलायदों, बे जेनिखि थासारि जाबाय थादों बेखौ थाबैनो बन्द' खालामनानै होनांगौ, बेखौ जोङो खावलायदों। नङाबा थाबैनो जोङो चिरां जिल्लानिफ्राय बे साननै सानथामनि गेजेरावनो मोनसे धर्नानि मोनसे हाबाफारि लानाय जागोन। आरो जोङो बेखौनो लुगैदों, स्ट्रंलि जोङो खावलायनो लुगैदों, बे रिजर्टखौ जेरैखि जाया बन्द' खालामनांगौ। मानोना खाथियाव थानाय जेनिखि रायजो राजा इउनिट एबसुनिफ्राय लानानै सानसुमै बिथांमोनहाबो, गामिनि गावबुरा बिथांमोनहाबो थांनानै रिजर्टनि जेनिखि रिजर्टखौ सालायग्रा मानसिफोर बिथांमोनखौबो खावलायहैबाय, साउन्डफ्राबो बिराद बारा जायो होननानै खावलायहैबाय। बेखिनिखौबो बिथांमोना मानियाखै, रावनिबो खोथा खोनासङाखै, जोङो बेखौ मिथिनो मोनदों। आरो जों खावलायनायनि गेजेरजों जेबो फिथाइ थायाबा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, चिरां जिल्ला हिसाबै आरो फारसेथिं क'क्राझार जिल्लायाबो बेवहाय खाथि जाहैबाय, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसानि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायदेरबावनानै जयैनो जोङो खामानि मावनानै जेरैखि जाया बे रिजर्टनि जेनिखि एक्टिभिटिसफ्रा बिदिनो थांबाय थायोबा, बेबायदिनो सोलिबाय थायोबा जोंनि सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि माने एक्टिभिटिसनि गेजेरजों जौ लोंहोनानै मोसाहोनानै बायदिसिना माने गाज्रि गाज्रि नुथायनि गेजेरजों बेवहाय जुदि सोलिहोबाय थायोबा जोङो बेखौ जिरायनानै थानाय नङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद माहारियारि आफादफोरखौ लोगो नांनानै जोङो बिनि जेरैखि जाया बन्द' खालामनायनि जेनिखि बेबस्था बेखौ लानाय जागोन। गोजोन्थों।